हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव आरो नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। आं दिनैहाय माखासे खोथा माखासे नङा फंसे फंनै बिदिनो जा बादा जा माने गोसोखांदों एक्स एन डि बि जेसेबां सोद्रोमाफोर दं बिथांमोना मा होनना बुङो बिदिखौ डिसबेन्ड जाबाय आफादा। ओमफ्राय डिसबेन्ड जाखांनायनि उनावहाय मा जानांगौमोन जे जोंनि एन डि एफ बिनि केडारफोरा मा जानांगौमोन बावहाय हमनानै ला एक्स बि एल टिफ्रा जेला एकर्ड जादों अब्लानि समाव बिसोरो खनसेयावनो बिसोरो एपइन्टमेन्ट लेटार लाइजामफ्रा फैदोंमोन साख्रिनि लेटारफ्रा। जोंनि एन डि एफ बिनि बेलायावहाय मा जानानै दङ दिनैसिमबो बैसो जानायनि खोथायाथ' बाद दोन, सोरबाया जे साख्रि मोनगोन बिनि खोथाखौथ' गोजाननि बाथ्रा मोनखाया। एन डि एफ बिखौ दिनै प्रमद बर'आ बेखार खालामजोबनानै होदों। दिनैहाय नोंथाङा मा सानो बे नोंनि खोथा प्रमद बर' आरो गोबिन्दनि खोथा बियो फेरेंगानि खोथा बिसोरो। खिन्थु जों नुनायाव एन डि एफ बिनि जेसेबां सोद्रोमा जेसेबां केडारफोर दं जेसेबां गथ'फोर दं बिथांमोनखौ नोंसोरो बेकार माने बाला गोरानाव ना फोरान बालाबोथिया बाब्राबनायफोर बायदि नोंसोरो बिदि खालामजोबनानै दोनदों। थ' दिनै नोंसोरो लाजिनानै लाब गैया आरो नंखागौ बेखिनि बाथ्राया। मानो आं बेखिनि खोथाखौ बुंदों, नोंथांमोना अमा फिसिनायनि नामाव ट्रेनिं होदोंमोन, बोरो अमाया दाउआ बोरो माथो अमानि बेराम जानानै दिनैहाय बहा अमा फार्मनि खेथ्रआवनो माथो अमायानो माथो थैलाजोबनोसो हमदों। बहाबा माथो बाजारानो चिरां डिस्ट्रिक्ट सापागुरि बायदियाव अमाखौनो मोनलायनो नागिरा, बन्द' खालामनायनिसो खोनादों आं। बन्द' जादोंना जायाखै बे आलादा बाथ्रा, खिन्थु बन्द' खालामगोन होननानै अमा फाननायखौनो बन्द' खालामगोन होननानै बुंदों आरोखि। खारन बेराम जादों अमाया, दिनै बेराम जाना थैलागासिनो दङ। दिनै सोरबा सोरबाया अमा गोथैखौ फानगासिनो दङ होनबा एन डि एफ बिखौ मायाव बे अमा गोथै फाननायावसो फोरोंदों आरोखि नामा। बे मोजां माबा मा होननानै बुङो मोजां माबा खोथाखौ खोनानो मोन्दों आरोखि आं। खारन निउसावबो मोनगासिनो दङ दिनै अमा फिसिनानै एन डि एफ बिफ्रा बै समावनो जुदि अमाखौ गमामायैनो जुदि अमाखौ जुदि मोनमारनाय मोनबा दा जुदि बेराम जानानै थैबाय एन डि एफ बिनि केडारफ्रा अमा बेमारिफोरखौ लाबोनानै अमा फार्म खुलिनानै दिनै बिसोरो अमा गोथै अमा बेरामफोरखौसो जाहोगासिनो दङ होननानै फोसावजागौमोन। खारन दिनै खाफाल मोजां भाग्य मोजां एक्स एन डि बिफोरा दिनैहाय रावबो अमा फार्मखौ खुलिनो हायाखै आरो खुलियाखै। अमा फार्म होन बोरमायाथ' दिनै दङ सोरनावबा सासे सानैनाव दङ बोरमा फार्मा, खिन्थु आं मुंखौ मख'वा, नाथाय बिसोरनिया बोरमाया खोनानायाव बोरमाया जेबो जायाखै। अमाखौबो सासे सानैया माबादों, आंनि न' खाथियावनो दङ अमाया दिनै बेराम जायाखै। मासे अमाखौनो दिनै बिसोरो थिग खालामनो हायाखै होनबा 100टा अमाखौ माबोरैहाय दिनैहाय बेराम जायालाफानो लाखिनो हागोन। दिनै जोंनियावहाय जोंनि बिटिआरआव पशु डक्टर मा होननानै बुङो अमानि डक्टर मोसौनि डक्टर बेफोरबायदिया थिग गैया। नांगौ समाव दिनै बिथांमोननिफ्राय टेब्लेट मोना, मुलि होनो मोना होनबा जोंनि बिटिसिआव जोंनि बिटिआरआव माबायदिहाय अमा फिसिनायखौ गोरा खालामनो हागोन। एन डि एफ बियाखै बेफोरखौ फिसिनो हागोन। एक्स एन डि एफ बिफोरा 500 जोनाव 10 जना हानो हागौ, आं बेखिनिखौ बुंदों। 10 जना हानो हागौ, बाद बाखि अमाया थैबायनो जागोन आरो बिनि अमानि बेगेंखौनो अमानो होफिनगोन, अमानि सामब्राखौ बिनिनो संनानै होफिनगोन। खिन्थु थिग बिदिनो बेराम जानानै थैजोबगोन जोंनि जेसेबां मोनथामफ्रा आफादनि मानसिफ्रा अमा फिसिनाय। खिन्थु दिनैहाय बेफोरखौ सोर खालामदों? माखौथो थिउरि लाहोखो धालिगाव बायदियाव? माखौथो दिनै अमा फिसिनाय दाउ फिसिनाय दाम्पार सालायनाय JCB सालायनाय माबा माबि साख्रिनि बेलाखौथ' दिनै गोसोखांखाया प्रमद बर'आ। एक्स एन डि बिफोरा दिनैहाय माबा डिसबेन्ड जाबाय। बिसोरो एक्स एन डि बिनि केडारफ्रा गासिबो साख्रि मोननांगौ बेफोरबायदिनि खोथाखौ रावबो बुंफेराखै, बुंनाय नङा, बुंनो हानाय गैया, बुंनो साहस गैया। बिसोरो दिनै दाखालि प्रेसिडेन्टनि मोखाङाव बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हानायनि साहसानो गैया। बिथां प्रमद बर'जों गोबिन्द बसुमतारी एन डि एफ बिनि जेसेबां देरहानानै थानाय लिडारफोर बिसोरो मालाबाबो हाया। खारन प्रमद बर'आ जा बुंगोन एन डि एफ बिनि गोबिन्दनि साबि, फेरेंगानि साबि, सावरायग्रानि साबि, ओमफ्राय बड'सानि साबि सोरनाव दङ? प्रमद बर'नाव दङ। साबिखौ प्रमद बर'आसो लासै बिसोरनिखौ मिथिबाय। सोरबा नैबे सानजारां होन बिसोरनि गासिबो
इउपिपिएलआव जिसिबां लिडारफोर देरहानानै एक्स एनडिपिफोरनि देरहानानै थानाय बिसोरनि साबिखौ प्रमद बर'आसो लायो। खारन बै समावनो बिसोरो मिथिखानाय, मोनथिब्लाबो मोनथियै बायदि प्रमद बर'नि गियानखौ। खारन आं बेखौ दिनै गाज्रि लेंगुवेजजों बुङा, सोरबाया दिनै गोबां गाज्रि लेंगुवेजजों बुङो, आं बेफोरबायदि अगियान नङा गाज्रि लेंगुवेजजों बुंनो। नाथाय आंनि रावखौ बिथाङा खोनायो आरो खोनानानै सहायनोबो हाया। मालाबा बियो रागाबो जोङो, बायदिसिना खालामनोबो गोसो जायो बियो, खिन्थु हाया। मालाबा बियो खालामगोन आंखौ गाज्रि रोखोमाव, जेबो मोना अफ्रिया बिदिखौ। नोंथाङा मा खालामनो गोसो खालाम, आं बेखौ नैबे बे जिउ मोनसेखौ सोरनोबा बर' रायजो राजानोसो दान होदों आं, मिथिबाय। हायोब्ला प्रमदआ बेफोरबायदि गोरा बुंनानै लालाय, आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। एनडिएफबिनि केडारफोरखौ सान्ति सुक्तिनि नामाव सासेबो एनडिएफबिनि केडारफोर साख्रिनि बेला होन, साख्रिनि खोथाया मोनसेबो रज' जायाखै। माबायाव दफा बायदि मोनसेबो इमप्लिमेन्टखौबो दासिमबो खालामनो हायाखै। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। आनकि बियो आबसुनि मानसिफोरखौबो बियो मोजाङै दबथायनो हायाखै बै समाव बियो। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। आबसुफ्राबो दिनै एसे बुंजाज्रोदगासिनो दङ। नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया, आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरो बुंलांबाय थागोनबो आङो, मिथिबाय। जेसेबांखि गोबाव बे सरकारा थागोन अब्लासिम बुंबाय थागोन। रन्जन दैमारि सारआ जेब्लासिम गवा अब्लासिम बुंबाय थागोन आं। रन्जन दैमारि सारआ जेब्ला गनानै मास मोननैनि उनावहाय आं सारजों नुजागोन, बिनि उनाव आङो बे चेनेलनि नामखौ हयथ'बा सोलायनोबो हागौ। नङाला बुंनाय माखासे खोथा बुंनाय मानायफ्रा जाखिनि जेरैबायदि बुंदोंमोन बेबायदि बुङा जानो हागौ। एसे गुरैयाव फैनो हागौ, एसे सानै हयै खोथाखौ बुंसिगोन बे समावहाय। थौले मेलेमजों, गोबोरखि मेलेमजों, मिथिबाय। नोंथांमोननि बे पनिर माबा माबि जानाय मेलेमजों आं बुंनाय नङा। जे थौले मेलेम, गोबोरखि मेलेमजों आं बुंगोन एबारावहाय। दिनै एनडिएफबिनि खोथाखौ आं बारे बार बुंदों मानो। नोंथाङा प्रमद बर'आ एनडिएफबिनि जेसेबां साख्रि दङ बिसोरनि एपइन्टमेन्ट लेटार दासिमबो सफैनो हाया। बिएलटिना माबोरै सफैदों? एनडिएफबि आलादा, बिएलटि आलादा। बिएलटिनि मानसिफोरा बर' नङामोन। खारन बियो सुक्तियावनो गैया साख्रि होनांगौ होननानै, दफायावनो गैया एनडिएफबिआ दि साख्रि मोननांगौ, बे बुस्थुआनो गैखायाबा माबोरै साख्रि मोनो, माबोरैथो होनो हानाय बे प्रमद बर'आलाय? हाखाया। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।